मोनसे इन्टारेस्टिं जिनिस नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो नोंथांमोननिफ्रायबो आङो बे इन्टारेस्टिं जिनिसनि सायाव कमेन्ट बिस्रायगोन आरो गिबियावनो बुंखादों भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम जाहाथे गासैबो कनसार्न मानसिफ्रा जोंनि बे भिडिअनि नोंथांमोननि कमेन्ट आरो आंनि बुंनाय जाहाथे गासैबो नुयो। आं मोनसे बाथ्रा सानबाय थादों, बे बाथ्राया जाबाय मा, जोंनि आब' अनजालि दैमारि। जोंनि आब' अनजालि दैमारि मुंखौ खोनायोब्ला साफ्रोमबो बर' मानसिफोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे सानखांथि फैयो, माने बर' माहारिनि गेजेराव बयनिख्रुइबो गोरोंसिन गोथौ मेलेमजिबि सानसुमै बिथाङा सासे बर' आइजो। बिथाङा बिराद रोंखा राखा, बिथांनि साननाय हनायफ्रा गोथौ ओंथि गोनां जायो। दा आङो खिन्थु नैबे समाव मानो बिथाङा गुबुन मोनसे पार्टि खुलिदों, पलिटिकेल पार्टि, बेनि सोमोन्दै आं एसे बुंनो नागिरदों। बिथाङा सासे गोरों, क्वालिफाइड आरो एक्सपिरियेन्सड। गोबां बर' मानसिफ्रानो खौसे जानांगौ, खौसे जानांगौ, बर'नि मोननै पार्टियाबो खौसे जानांगौ होनना बुंसोबाय थानाय समावनो बिथाङा आरो थेलेब गुबुन मोनसे पार्टि खुलिबावनानै होबाय। मानसिफ्रा फारसेथिं खौसे जानांगौ, खौसे जानांगौ, खौसे जानांगौ, नंनायनि नङिनि रायजोफ्राबो लिडारफ्राबो बुंसोलायसोदों आरो बिथाङा थेलेब मोनसे पलिटिकेल पार्टि खुलिनानै होबाय। बियो नैबायदि समायाव बिराद दुखुनांथावना आरो रागा जोंथावना आरोखि। दा खिन्थु बाथ्राखौ आङो मा सानदों, बिथांनि एसेबां गोरों मानसि सासेनि स्टेना मानो माने फार्म नङा। समाय मोनफा बिपिएफआव थांहां, सम मोनफा इउपिपिएलआव थांहां, बेयाव थांहां, बैयाव थाहां, माने स्थिर नङा आरोखि, फार्म नङा आरोखि स्टेना। मा साननानै बिदि मिथिया। आंनिबाथ' जेराव थायो थानांगौ बर'नि पार्टियावनो गोदान खुलियाब्लासिनो। मानो होनबा जों बयबो खौसे जानांगौ, खौसे जानांगौ होनना गाबख्रावलायबाय थादों। बेबायदि समाव बिथाङा माने जायखिजाया मोनसे बर'नि पार्टियाव थानांगौ आरो बेयावनो खामानि मावनांगौ आरो मोनसे पार्टियावनो आगोलनिफ्राय मोनसे आइडिय'लजिजों खामानि मावबोबाय थानायमोनबा बिथाङा खिन्थु बर'नि सासे आरोबाव मोनसे मोजां प्लेटफर्माव थानानै मोजां सासे लिडार जाबावगौमोन आरोखि। दा सासे मोजां लिडारब्लाबो बिथाङा थारमाने मोजां प्लेटफर्म गैया आरोखि। बिथांनि सार्भिस प्रभाइड खालामनो थाखाय बिथांनि गियानखौ मानसिफोरनि गेजेराव, ओनसोलनि बा हादोरनि बा रायजोनि गेजेराव बिथांनि गियानखौ गोसार होनायनि मोजां प्लेटफर्म बिथांनियाव गैया। खिन्थु पलिटिकेल फिल्डआव जुदि बिथाङा मोनसे पार्टियावनो मोजाङै हमथाबनानै गोसो होथाबनानै खामानि मावबाय थानायबा दिनै बिथाङा मोजां सासे लिडार जागौमोन आरोखि। माने राजनितिनि बेलायावबो बिथाङा सासे मोजां लिडार जागौमोन आरोखि। खिन्थु दिनै बिथाङा राजनितिनि बेलायाव फेलर। बेयाव थाहां, इउपिपिएलआव थाहां, बिपिएफआव थांहां, बेखौ सापर्ट खालामहां, इउपिपिएलखौ सापर्ट खालामहां, माखौबा सापर्ट खालामहां, औ बिथिंबो थाङा, बिथिंबो थाङा, बैथिं स्राव गुबुन मोनसे एपिबि ना मा होननाय खुलिनानै होबाय। आंनिबा आंनि सानदांथिसो दे बियो। नोंथांमोननि सानदांथिया मा, बेखौ कमेन्ट बक्सआव फोरमाय। आंनि मथेबा बिथाङा गोदान पार्टि खुलिनायाव बिराद गिदिर गिख्रंथाव जाहोन दङ बेयाव। एक नम्बर जाहोन जानो हागौ, माने प्रबेबल रिजन दे रायजो राजा नोंथांमोन, बुजि बेखौ प्रबेबल रिजन, जाथावना जाहोनफोर। बे जाथावना जाहोनफोरनि एक नम्बर जाहोना जानो हागौ बिथाङा माने गुबुन सोरबा मानसिनिफ्राय हिन्स मोन्दों, बेक मोन्दों, सापर्ट मोन्दों, जे नोंथाङा गुबुन मोनसे पार्टि खुलिनानै बर'नि भटखौ थाब्ला थाब्लि गावस्रा होनांगौ, बर'नि गेजेराव डिभिजन खालामनांगौ, बर'नि भटखौ माने एकदम माने सेरखाय बेरखाय खालामजोबनानै होनांगौ। अब्लानो नोंथांनो ओरैबायदि बान्था होनाय जागोन, नोंथांनो ओरैबायदि फैसा होनाय जागोन, ओरैबायदि थफ्ला होनाय जागोन, बा ओरैबायदि माबा मोनसे होनाय जागोन होननानै बिथांनो हयथ' सोरबा हिन्स होदों बा सोरबा बिथांखौ बेक खालामदों। नङाबा एसेबां खौसे जानांगौ, खौसे जानांगौ होनना गाबख्रावबाय थानायाव बिथाङा गोदान पार्टि खुलिना होनाया मा सानजाथावना नोंथांमोननि बायदिब्ला? बे जाबाय एक नम्बर जाहोन आरोखि। सोरबा बिथांखौ बेकग्राउन्डआव बेक खालामदों, बुरजा फैसा होदों, बा माबा मोनसे बिराद गिदिर प्रलबन होदों जे नोंथाङा गोदान मोनसे पार्टि खुलिनांगौ आरो बर'नि भटखौ थाब्ला थाब्लि सेंखावजोबनांगौ, जाहाथे इउपिपिएल बिपिएफ मोनसेबो माने मोजाङै देरहानो हाया, सेरखाय बेरखाय जाजोबो रायजोफोरा, भटार्सफोरा। बिनि थाखाय नोंथाङा मोनसेबाव गोदान पार्टि खुलिनानै इमसनेल ब्लेकमेल खालामनांगौ बर' रायजोफोरखौ। बिनि थाखाय नोंथांनो जि नांगौ बेखौनो होनाय जागोन। हयथ' बियो सोरबा बिजेपि पार्टिनि, सोरबा रुलिं पार्टिनि सोरबा गिदिर मानसिनिनो बियो माने फाव फान्दायनाय जानो हागौ आरोखि। बे एक नाम्बार जाहोन आरो माखासे जाहोनफोरबो थानो हागौ। दा फिसा फिनला माखासे जाहोनफोरबो थानो हागौ आरो। बे जाहोनफोरा जाबाय हयथ' बिथाङा बुगादों आरोखि। बिथांनो बिराद गिदिर आखन नांगौ बिपिएफआव थायोब्लाबो बा इउपिपिएलआव थायोब्लाबो। सासे स्ट्रं सासे मेम्बार नङाब्ला बिनो बोरै मा पार्टिया बिथांनो
गिदिर बिबान होनो दे होनो हाया आरो बिथांखौ लुबैनायाव बेबायदि लुबैनायाव रावबो पार्टिया सापर्ट होयैयाव बा बेबायदि गिदिर जायगा होयैयाव बिथाङा बुगानानै बे पार्टिखौ खुलिदों 2 नाम्बार जागोन आरो बेबायदि माखासे जाहोन थाबावनो हागौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिर आरो बिथाङाथ' जिखिखाया बिथाङा जायखिजाया इलेक्सनाव उइनार जाखाया 100% बयबो मिथिखानाय आरो आब' अनजालि दैमारिया गावबो मिथिखायो बियो गाव गोदान पार्टि खुलिनानै बियो सरकार दानो हाखायानोखा इम्पसिबल थारमाने आरो बिखौ अनजालि दैमारि आब' बिथाङाबो मिथिखागो थारमाने देरहाया ना मिथिखागो सरकार दानो हाया ना मिथिखागो मोनसेबो समस्ति देरहानो हायाबो जानो हागौ बेखौबो बेयो मिथिखागो थेवब्लाबो पार्टि खुलिदों थारमाने मा बुजिगोन जोङो आरो नोंथांमोना मा बुजियो आंथ' बुजिनायखौ बुंबाय नोंथांमोना बुजिनायखौ बुंलाय बेयाव एखेबारे आरो बिथाङा प्रेसिडेन्ट बिथांनि पार्टिनि बिथांनि भाइस प्रेसिडेन्टआ बिथांनि नेक्स्ट पार्सना जोंनि जायगानि सासे सिखाव टाइपनि मानसिसो बियो होमबा बै सिखाव टाइपनि मानसिफोरखौ नोङो बे पार्टिनि भिपि होनानै भाइस प्रेसिडेन्ट होनानै मा भट आदाय खालामनो सानदों जाय मानसिया जोंनि जायगानि भिपि बे एपिबि पार्टिनिनो हाइस्ट सेकेन्ड गोजौ मासि आवगायनो थानाय मानसि भिपि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा थायोबा जेराव भटआ माइनाससो जायो बेबायदि मानसिया एपिबि पार्टिनि भाइस प्रेसिडेन्ट नायदो होमबा आब' अनजालि दैमारिनि थांखिया मा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिर आंनिथ' बुंबाय आङो अके बाय बाय सि इउ नेक्स्ट